बेक द गोरलै चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायफिननाय जाबाय आरो जों दिनै बे भिडिअनि गेजेरजों एक्सारसाइज नाम्बार 3.3 नि कुइसन नाम्बार 5 निफ्राय सावरायगोन आरो बे कुइसन नाम्बार 5 आव मा बुंदों फोरमान खालामदि बेनि जों गिबि ए नाम्बार कुइसनखौ बानायजेनगोन आरो बी नाम्बारखौ नोंथांमोना गोरलैनो बानायनो हाखागोन ए नाम्बारखौ बानायनो हाब्लानो बी नाम्बाराबो गोरलै दा ए नाम्बाराव सोंनाया मा बुंदों मोनफ्रोम रग' अनजिमानि बर्गखौ 3k एबा 3k+1 महराव साजायनो हायो दा बेनि सलुसना माबायदि जागोन दा गिबियाव जों बेबायदि अंक थामहिनबा बेबायदि कुइसनखौ जोङो सिगांनि एक्सारसाइजफोराव मोनबोदोंमोन दा बिदिनो सेम जागोन बेयो दा बेनि सलुसना मा जागोन गिबियाव जोङो मा लिरगोन ना ला बेखौ हमबाय बेवहाय ए आ मोनसे जोङो रग' अनजिमा होननानै हमना लानोसै रग' अनजिमा या मोनसे रग' अनजिमा स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो दा देयरफर जोङो a = bq + r आरो जेराव मा दङ जोङो सिगांनि भिडिअफोराव मोनखादोंमोन जे बेवहाय कुइसनाव मा दङ कुइसना जाबाय 3k बिदि होनाय दंमोन 3k+1 बिदि होनाय दङ स' बेनिफ्राय जों मा मोननो हायो b नि मानखौ जोङो बेनिफ्राय जोङो 3 मोननो हागोन स' बेवहाय b नि माना 3 जागोन आरो जेब्ला b नि माना 3 जायो अब्ला मा लिरनो हायो जोङो r नि माना r नि रेन्जआ मा थागोन 0 > r बेनिफ्राय बेवहाय 3 थागोन थामहिनबा नैबे r नि माना 0 आरो 3 नि गेजेराव थानो नांगौ दा बेखायनो जोङो मा लिरनो हायो देयरफर r = 0 1 आरो 2 सिमहालागै जागोन दा बेखायनो जोङो दा बेवहाय मा लिरगोन दा जेब्ला r = 0 जायो r = 0 जायो अब्ला a नि माना दा बेसेबां जागोन a नि माना जागोन दा बेवहाय r नि जायगायाव 0 फज' आरो b नि जायगायाव मा फज'गोन जोङो 3 खौ फज'गोन स' जोङो मा मोननो हागोन बेवहाय 3q मोननो हागोन आरो कुइसनाव मा होनाय दङ कुइसना जाबाय बेवहाय मोनफ्रोम रग' अनजिमानि बर्ग बुंदो स' बर्ग बुङोब्ला दा 2 नि बर्गआ बेसेबां जागोन a² खालामनो नांगौ दा बेनिखायनो जों मा लिरनो हायो देयरफर a² आरो बेवहाय मा दङ a नि जायगायाव मा दङ 3 दङ स' 3q² जागोन 3q² बेखौ जों मा लिरनो हायो 9q² आरो जोङो बेखौ मा लिरनो हायो 3 आरो बे जाबाय 3q जोङो स्कुवेर लिरनो हायो आरो बेनि जायगायाव नैबे 3q² नि जायगायाव जोङो k लिरनो हागोन जेराव k = 3q² जोंखौ बे माने 3k महराव जोंखौ फोरमायनो होदो स' बेवहाय नोंथांमोना नुनो मोनखाबाय जोङो बेबायदि लिरबाय r = 0 स' नोंथांमोना नुनो मोनाखैमोन स' दा बेबायदि जोङो लिरनो हायो जोबथारनायाव 3k आरो बे k नि जायगायाव जों मा लिरखो दा नैबे जोङो k माने 3q² नि जायगायाव जों k लिरनो हागोन स' दानिया जोङो मा मोनखो कुइसनाव जा होनाय दंमोन जोंहा कुइसनाव जोङो बेबायदि महराव फोरमायनो जोङो दा बेखौ बेबायदि महराव फोरमायबाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन r = जोङो 1 नि थाखाय जों चेक खालामना नायनोसै दा बेवहाय a नि माना मा जागोन a नि माना जाबाय बेवहाय b नि माना 3 जागोन 3q आरो r नि माना जाबाय 1 स' जों बेवहाय बेबायदि फज'बाय बेनिफ्राय देयरफर a² मा जासिगोन दा a² नि माना जाबाय बेवहाय नैबे मानखौ फज'दो बे जागोन 3q + 1² बेनिफ्राय नेक्स्ट मा खालाम नैबे फर्मुला लाना थांदो बे फर्मुलायाव लांब्ला मा जागोन बे 3q² + 2 × 3q × 1 + 1² बेनिफ्राय नैबे जासिगोन 9q² प्लास बे जागोन 6q + 1 बेनिफ्राय बे मोननैनिफ्राय जोङो 3 कमन लाबाय आरो बेवहाय मा थाखो q² + 2q बेनिफ्राय +1 आरो नैखिनानि जायगायाव जोङो मा हमगोन 3k + 1 जोङो 3k + 1 महराव जों फोरमायबाय आरो नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो जेराव k = q² + 2q जों बेखौ लिरनानै होनांगोन बेनिफ्राय नेक्स्ट जोङो मा खालामगोन जेब्ला
जेब्ला r इक्वल टू 2 जायो अब्ला जोङो a नि मानखौ मा मोननो हागोन a नि माना जाबाय 3q प्लस 2 बेनिफ्राय मा जागोन देयरफोर a स्क्वायर नि माना मा जागोन दा स' बेनिफ्राय नोंथांमोना बेवहाय a नि जायगायाव बेखौ फज'दो 3q प्लस 2 होल स्क्वायर स' बेनिफ्राय बे जाबाय बेनिफ्राय बेखौ फर्मुला लांदो बे जासिगोन 3q होल स्क्वायर प्लस 2 इनटू 3q प्लस 2 बेनिफ्राय प्लस 2 स्क्वायर बेनिफ्राय बे जागोन 9q स्क्वायर प्लस बे जागोन 6q बेनिफ्राय सरि नैबेथ' प्लस 2 जानाय नङा सरि बे जायाखै इनटुसो जागोन बे इनटु 2 बेनिफ्राय मा जागोन स' नैबे एसे गोरोन्थि जादोंमोन बे जागोन इनटु जागोन स' 2 इनटु 3 बेसेबां जागोन 6 इनटु 2 बे जागोन नैबे 12 सो जागोन 12q बेनिफ्राय बे जासिगोन बेसेबां 4 बेनिफ्राय आरो जों नैखौ मा लिरनो हायो 3q स्क्वायर प्लस 12q प्लस आरो नैखौ जोङो 3 प्लस 1 जोङो लिरना लाबाय दा बेनिफ्राय बे मोनथामनिफ्राय जोङो मा 3 खौ कमन लानोसै 3 खौ कमन लाबाय बे जागोन q स्क्वायर प्लस 4q प्लस 1 आरो बेथिं मा प्लस 1 थाबाय बेनिफ्राय जों दा बेखौ 3 नैबे k प्लस 1 आरो जोङो नैबे 3k प्लस 1 जों महराव फोरमायनाय जाबाय बेनिफ्राय नोंथांमोना लिरनो हायो जेराव k इक्वल टू q स्क्वायर प्लस 4q प्लस 1 नैबे बेनि जायगायाव जों मा लिरदो k खौ लिरनाय जादों स' बेखायनो मा लिरनो हायो नोंथांमोना देयरफोर जोबथारना बिदि लिरदो मोनफ्रोम रग' अनजिमानि बर्गखौ 3k एबा 3k प्लस 1 महराव साजायनो हायो स' बेबायदि लिरबानो जासिगोन बेनिफ्राय कुइसन नाम्बार 5 नि बी नाम्बारखौ नोंथांमोना ट्राइ खालाम आरो बेवहाय घन मोन्थाय होनाय दं स' घन मोन्थायबाथाय बे किउब जागोन जों जेरैबायदि बेवहाय a स्क्वायर लादों बेवहाय a किउब होना बानायब्लानो बेनि एन्सारा जागोन आरो लिरनाय गासैबो प्रसेसफोरा बिदिनो बेनिफ्राय जों दा कुइसन नाम्बार 6 खौ नायनोसै स' बेनिफ्राय नेक्स्ट 6 नाम्बार कुइसनाव मा दं 6 नाम्बारनि 1 खौ जों नायनोसै बेवहाय 6 नाम्बारनि 1 आ जाबाय जायखिजाया रग' अनजिमानि a नि थाखाय फोरमान खालामदि 2 आ बेखौ a ब्रेकेट a प्लस 1 खौ डिवाइड खालाम होनना बुंदो बाहागो खालामा आरो 3 आ बे a ब्रेकेटाव दङ 2a स्क्वायर प्लस 7 खौ बाहागो खालामो जों बेखौ फोरमान खालामनांगोन दा गिबियावनो जों 1 नाम्बार 6 नि 1 नाम्बारखौ बानायनोसै दा बेनि सलुसना बेबायदि जासिगोन गिबियावनो जोङो हमबाय a आ जाबाय मोनसे रग' अनजिमा बेनिखायनो जों मा लिरनो हायो देयरफोर a इक्वल टू b किउब प्लस r जागोन आरो बेवहाय b नि माना जागोन 2 जिहेतु बेवहाय कुइसनाव मा दङ 2 बेनिफ्राय डिवाइड बे सिना दङ बेनि थाखायनो जों b नि मानखौ जों 2 लिरनो हायो बेनिफ्राय आरो मा दङ जुदि 2 जायोब्ला जोङो मा मोननो हागोन r नि मानखौ जों मा मोननो हागोन 0 इज लेस देन एन्ड इक्वल r इज लेस देन 2 जोङो r नि माना दा 0 आरो 2 नि गेजेराव थागोन स' देयरफोर r इक्वल टू मा जागोन 0 आरो 1 जासिगोन स' बेखायनो जों मा लिरनो हायो जेब्ला r इक्वल टू 0 जायो अब्ला जोङो a नि मानखौ मा मोननो हागोन a नि माना जासिगोन बेवहाय दा बेवहाय फज'दो b माने 2 जाबाय जोङो 2q मोननो हागोन बेनिफ्राय जोङो दा मा मोनबावनो हागोन आरो दा बेखौ जों मोनबाय स' बेनिफ्राय जों मा लिरगोन कुइसनाव मा होनाय दंमोन जोंना 2 बेबायदि होनाय दंमोन a प्लस 1 बेबायदि होनाय दंमोन स' बेनिफ्राय जोङो मा लिरनो हायो a इक्वल टू जों 2q मोनबाय स' बेखायनो जों मा लिरनो हागोन देयरफोर आरो बेवथिं राइट साइडथिं मा होनाय दङ a आरो a प्लस 1 होनाय दङ स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो बेवहाय जोङो a प्लस 1 आव जोङो मा बेखौ फज'नोसै जोङो 2q खौ जों फज'नोसै
स' बेखायनो जोङो मा लिरनो हागोन नैखौ ब्रेकेटआव सेफायोब्ला बे ए स्कुयार प्लास ए जागोन बेनिफ्राय दाना ए नि जायगायाव जोङो बे 2q खौ फज' स' बेवहाय जोङो फज'सिगोन 2q होल स्कुयार प्लास 2q जागोन बेनिफ्राय बे जासिगोन 4q स्कुयार प्लास 2q आरो जों बेवहाय मा कमन लानो हायो 2 खौ जोङो कमन लाबाय आरो बेवहाय थागोन 2q स्कुयार आरो बेवहाय जासिगोन प्लास q आरो दा बेवहाय मा जादों नोंथांमोना मा नुनो मोनदों बेवहाय नैबे जोङो 2 मोनबाय आरो बे 2आ 2 जों डिवाइड खालामजायो स' बेखायनो जोङो मा लिरनो हायो जेराव बेवहाय जोङो लिरनो हागोन 2 जों रानजायो 2 जों रानजायो जोङो बे 2 खौ जोङो 2 जों राननो हायो नोंथांमोना 2 बायदि लिरबा मोजांसिन जागोन 2 बेखौ लिरना लाबानो जाबाय बेनिफ्राय आरो नोंथांमोना बेवहाय मा लिरनो हागोन बेवहाय लिरदो therefore जायखिजाया रग' अनजिमा जायखिजाया रग' अनजिमा ए नि थाखाय बेखौ लिरबानो जाबाय 2 बेनिफ्राय डिवाइड सिन बेनिफ्राय बे जासिगोन ए बेनिफ्राय बेखौ लिरनांगोन ए प्लास 1 बेखौ लिरना होनो नांगोन सरि बेखौ लिरथ'नाङा बेखौ जोङो आरो मोनसे दिहुनबावनो दङ बेखौ दानो बेवहाय लिरथ'नाङा जोङो आरो मोनसे मा बानायबावगोन आरो जोङो जेब्ला बे मोनसेखौ दिहुनना लानो नांगोन r इकुवेल टु 1 जायो अब्ला ए नि माना मा जागोन ए नि माना जाबाय 2q प्लास 1 जोङो बेखौ दिहुनखांनायनि उनावसो बेखौ जोबथारनायाव लिरना होनो नांगोन बेनिफ्राय ए इकुवेल टु 2q प्लास 1 जों मोनबाय बेनिफ्राय therefore बे राइट साइडआव मा दङ आरो बेवहाय नोंथांमोना मा नुनो मोनदों दा बेखौ नुनो मोनबाय राइट साइडआव जोंना ए बेनिफ्राय बे दंमोन जोंहा ए प्लास 1 दंमोन आरो बेखौ ब्रेकेटआव गिबियाव सेफायनोसै ए स्कुयार प्लास ए दाना बे ए नि जायगायाव जोङो बेखौ फज'गोन 2q प्लास 1 होल स्कुयार बेनिफ्राय प्लास ए जागोन बेनिफ्राय आरो जोङो नैखौ फर्मुलायाव लांदो बेयो जासिगोन बेसेबां 2q होल स्कुयार प्लास 2q इनटु नै सिगाङाव माने कलमा एसे नांस्रा जादों 2 इनटु 2q बेनिफ्राय इनटु 1 प्लास 1 स्कुयार बेनिफ्राय प्लास ए बेनिफ्राय नैबे जासिगोन 4q बेनिफ्राय 4q स्कुयार आरो नैबे जागोन 4q बेनिफ्राय प्लास बे जागोन 1 आरो बेवहाय मा थाखो प्लास ए थाबाय बेनिफ्राय जोंहा नैबे एसे मा ए नि जायगायाव जोङो नैखौ फज'नो नांगोन बेवहाय ए लिरबा जानाय नङा 2q प्लास 1 बेखौसो फज'नांगोन आरो नैयाव मा जागोन 2q प्लास 1 बे जागोन बेवहाय बिदि जानाय नङा एखौ फज'नो हानाय नङा 2q प्लास 1 बेखौ फज'बाय बेनिफ्राय नेक्स्ट जोङो 4q बेनिफ्राय 2q जों प्लास खालामनोसै 4q स्कुयार प्लास 4q जों 2q जों बे जागोन 6q प्लास 1 प्लास 1 बे जासिगोन 2 आरो बेनिफ्राय जोङो मा कमन लानो हायो जोङो बेनिफ्राय जों 2 कमन लानोसै बेवहाय मा थागोन 2q स्कुयार बेनिफ्राय प्लास बे जागोन 3q प्लास 1 आरो बे गासै मा 2 जों डिवाइड जायो नोंथांमोना बेवहाय लिरनो हायो जेराव 2 जों रानजायो 2 जों रानजायो आरो जोबथारनायाव दहाय लिरनायखौ जों लिरना होनो नांगोन बेवहाय therefore जायखिजाया रग' अनजिमा ए नि थाखाय टु डिवाइड बे ए प्लास 1 बे सैथो होनना जों बेबायदि फोरमान खालामनो हायो बेवहाय नोंथांमोना लिरनो हायो फोरमान जाबाय दा जोङो गिबिनिखौ जों फोरमान खालामबाय बेनिफ्राय सेकेन्ड पार्टआव मा दङ जोंना आरो बे बायदि मोनसे सेकेन्डआव 3 डिवाइड बे ए 2a स्कुयार जों बेखौ खालामसै स' एगेइन
नोंथांमोना एगेन लिरनो हागोन आरोबाव बेवहाय मा दंमोन जोंहा बेवहाय कुइसनाव जाबाय नेक्स्ट आरो थानाया आरो बेनि थाखाय जोङो आरोबाव हमफिनबाय मा हमबाय ए आ मोनसे रग अनजिमा जों रग अनजिमा होननानै हमबाय देयरफर जों मा लिरनाय a इक्वल टू b क्यूब प्लस r आरो बेवहाय मा जागोन b नि माना जाबाय बेवहाय 3 जागोन आरो बेनिखायनो जोङो r नि मानखौ जोङो मा मोननो हायो r नि माना जाबाय 0 is less than and equal r बेनिफ्राय r नि माना जाबाय 0 आरो 3 नि गेजेराव जागोन therefore r इक्वल टू 0 1 आरो 2 सिमहालागै जागोन स' गिबियाव जोङो मा खालामगोन जेब्ला r इक्वल टू 0 जायो a नि माना जागोन बे जागोन a इक्वल टू 3q जासिगोन a इक्वल टू 3q बेनिफ्राय नेक्स्ट मा खालामगोन दा नेक्स्ट दहाय खालामनाय बायदिनो जों खालामनांगोन therefore जोङो मा लिरनो हायो राइट साइडआव मा दंमोन सोंनाया जोंना नैबायदि दंमोन एसे दानला दानसि जादो 3a 2a स्क्वायर प्लस 7 नैबे जाबाय राइट साइड स' जोङो बे राइट साइडखौ दिहुननोसै दायो बेनिखायनो मा लिरनो हायो a 2a स्क्वायर प्लस 7 दा गिबियाव बे ब्रेकेटखौ सेफायना ला बे जासिगोन बेखौ सानजाब्ला मा जागोन 2a क्यूब प्लस 7a दानिया बे a नि जायगायाव जोङो 3q खौ फज' 2 into 3q क्यूब जागोन प्लस 7 into बे जागोन 3q जाबाय बेनिफ्राय दानिया बेखौ सानजाब्ला जों मा मोननो हागोन नैबे बे 3 into 3 जों 3 टाइम्स सानजाब्ला बे जागोन 27q बेनिफ्राय बे जागोन बेसां बे जागोन 21a दाना 2 into 27 खालामब्ला जोङो बेसां मोनगोन 54q बेनि q नङा बे s q आनो जागोन बे नैबे q सो बे q बेनिफ्राय बे जागोन 54q प्लस 21q बेनिफ्राय आरो दा बेनिफ्राय जोङो 3 खौ कमन लानो हायो 3 खौ कमन लायोबा नैबे जासिगोन 18q बेनिफ्राय बेवहाय मा थागोन बे जागोन 7 बे जासिगोन q जागोन बेयो 7q बेनिफ्राय जोङो दा बेवहाय मा कमन लाखो दा स' बेवहाय जोङो 3 खौ कमन लानो हायो बेखायनो जोङो मा लिरनो हागोन जेराव 3 जों रानजायो होनना जों लिरनो हागोन बेनिफ्राय जों नेक्स्ट आरो मा दंबावो दानिया जों मा खालामगोन जोङो जेब्ला r इक्वल टू 1 नि थाखाय मा जायो बेखौ जों नायनोसै स' बेवहाय a इक्वल टू मा जासिगोन 3q प्लस 1 बेबायदि जाबाय स' बेनिफ्राय जों दा मा दिहुनगोन a बेनिफ्राय बेयाव दङ 2a स्क्वायर प्लस 7 बे राइट साइडआव दंमोन बेनिफ्राय जों दा बेखौ सानजाबना ला सानजाब्ला मा जागोन बे जागोन 2a क्यूब प्लस 7a दानिया बे a नि जायगायाव जोङो 3q प्लस 1 खौ जों फज'गोन बेनिफ्राय 2 बे जागोन 3q प्लस 1 होल क्यूब बेनिफ्राय 7 into बे जागोन a नि जायगायाव जोङो मा जायो मा लिरनो हायो 3q प्लस 1 बेखौ जों लिरनो हायो बेनिफ्राय नेक्स्ट जोङो बेखौ फर्मुला लांसै बे 2 गासैनो थाखाबाय बे जागोन 3q होल क्यूब प्लस 3 into 2q होल स्क्वायर प्लस बे जागोन प्लस सरि नङा into 1 फर्मुलायाव जों लांदो बेनिफ्राय 3 into 2q into 1 प्लस 1 क्यूब बेनिफ्राय ब्रेकेट क्लोज बेनिफ्राय आरो बिथिं मा दङ प्लस 7 बेखौ डाइरेक्टलि सानजाबनोसै बे जागोन 7 जों 3 जों सानजाब्ला बे जागोन 21q बेनिफ्राय प्लस 7 आरो जों बेवहाय सानजाब्ला मा मोनगोन स' नैबे जाबाय डाइरेक्ट जोङो मा लिरनो हायो 2 बे जागोन 27q क्यूब प्लस आरो बे जागोन नैबे 4 जाबाय 4 जों बे 3 जों सानजाब्ला जोङो मा मोननो हायो बेखौ 12q स्क्वायर नैबे 2 नङा बे 3 सो जानांगोन 3q स'
स' 3q स्कुवेर खालामा बे 9 9 जों 3 जों बे 27 बे 27 सो जागोन 27q स्कुवेर बेनिफ्राय प्लास 3 जों 3 सानजाब्ला बे जागोन 9q बेनिफ्राय प्लास 1 आरो नैबे जाबाय जोंनिया 21q प्लास बे जागोन 7 बेनिफ्राय दा 2 जों बेखिनिखौ सानजाबदो बे जागोन 54q क्यूब प्लास 2 जों 27 जों सानजाब्ला बेयो जागोन बेसां बेबो 54 आनो जागोन 54q स्कुवेर प्लास 9 जों सानजाब्ला बे जागोन 18q प्लास 2 प्लास 21q प्लास 7 बेनिफ्राय दानिया बेवहाय 54q क्यूब प्लास बेबो जागोन 54q स्कुवेर प्लास 18q जों जोङो 21q जों प्लास खालामबा जोङो बेसेबां मोननो हायो 1 जों 8 जों 9 2 जों 1 जों जोङो 39 जोङो मोननो हागोन 39q प्लास आरो बेवहाय जोङो 9 मोननो हाबाय आरो बेनिफ्राय जों मा 3 खौ जोङो कमन लानो हायो 3 खौ कमन लायोब्ला बेवहाय मा जागोन बे जासिगोन 18q क्यूब प्लास 18q स्कुवेर बेनिफ्राय प्लास आरो बे मा जागोन जोंहा बे जागोन 1 आरो बे जाबाय 3q प्लास बे जागोन 3 स' जोङो जोबथारनायाव बेखौ मोननो हायो आरो बेवहाय लिरनो हायो जेराव 3 जों रानजायो 3 जों रानजायो 3 जों रानजायो होननानै जों दिन्थिना होबाय बेनिफ्राय आरो जोबथारनायाव नोंथांमोना बिदि लिरनो हायो आरो जोबथारनायाव लिरना होदो बेनिखायनो जायखिजाया रग अनजिमा ए नि थाखाय जायखिजाया रग अनजिमा ए नि थाखाय बे जागोन a 2a स्कुवेर प्लास 7a 3 जों रानजायो बेखौ जोबथारनायाव लिरना हो आरो बेखायनो जों मा लिरनो हायो 3 डिवाइड बे जागोन a 2a स्कुवेर प्लास 7 जोङो बेखौ फोरमान होना दिन्थिनाय स' बेनो बे कुइसन नाम्बार 1 नि सलुसना बेनिफ्राय नोंथांमोना कुइसन नाम्बार 2 एन्ड 3 खौ फोरमान खालामनो नाजा बेनिफ्राय जों दा आद्रा थानाय कुइसनखौ जोङो उननि पार्टआव जों डिसकास खालामगोन थेंक इउ फर वाचिं